खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गोदानै बरायहरना थाबावबाय आरो खनसे फिन भिडिअ नेक्स्ट मोनसे भिडिअआवहाय स' दा जोङो मोनसे रायजोनि खामानि मावदों आरोना जोंनि चार्चनि गिर्जा आरोना बेयाव खामानि मावलायना फैगासिनो दङ दा नै मिथि बिथाङाबो हाग्रा एवगासिनो दङ जोंनिया गास एसे एवनांगौ औ समाव लोगोसे गिर्जानि खामानिफोरखौ मावना होनांगौ गिर्जायाथ' फुखा नालाय औ औ ओमफ्राय नों मा बुंनो सानो नों मा बुंनो सानो औ हा रायजोनि एवनांगौ ए ओमफ्राय नों फैनो गोसो दंना गैयामोन अखायोबो माला सोराङोबा मोनलायलांबाय ए आदसा अखाय बाजाबसो बे जाजाग्रा नै अबे एवजानाय नङा बेनो औ औ दोनदो एवजायोलै माथो बथ'फैनानैलाय सिखाखौलाय सिखायाथ' खनसे एवबाथाय ब्लां बा थांखायनाय बोनोबा नांखागौ ओरैबा नै सिखा बोनोबा नांखागौरा होद बेखौ सोरबा दुगैनानै गालांनानै खेस्रासो मोनदों नै आंनिबो 5 बिगा एवनांगौमोन न'नि गय बागानाव औ खामानि दंमोन आरो खना होनो बाबाय ओइ बे साइडआव माखासे एवलागासिनो आयौ नै माबा माल्लाखौनो दानफांबायमोन ओरै साइडआव एवलागासिनो दङ ओरै एवबावनांगौ आरोना बे साइडजों एवबावनांगौ आरो ओरै एवलांगोन आरो बैसिम ओरै बै साइड माने दा साजायनांगौ आरो फैबाय आरोना डिसेम्बरनि माने डेक'रेसन दङ माबा मा होनो लामानि गेटनि साजायनाय माबा साजायनाय आरोना नै बिनि थाखायनो माने डेक'रेसन बानायनो थाखाय थ' एवनायनि लाहार फाहाराव एवखांगासिनो दङ आरोना दा बिथाङा बर'दिननि गोदान निउस मोनसे चेनेलाव बरायहरनो थालायबाय दा बिथाङाबो मोनसे चेनेल गोदान खुलिनो नागिरदों माने बिनि थाखायनो माने बिथाङा सोलोंगासिनो दं आरोखि ना बिथाङा जोंना सालदायाव फैगासिनो दङ बिथाङा हासुहैदोंमोन अफिसाव थांदोंमोन आरोना अफिसाव थांदोंमोन आरो बिथाङा फैगासिनो दङ माने 12थासिम जालांगोन आरोना ओमफ्राय दसे खामानि मावनो फैदों मानसि माखासे हरै दंहैजोबोलै बोरै ओरैबायदि मोजां नुखायो मजा नुखायो गेला साफा खालामनो नागिरदों आरोना बे साइडआवनो औ खनानै थांनोसै औ बे साइडआव आरोना ओरै बे गिर्जा ओंखाम संग्रा बेवहाय ओरै बे जोंनि गिर्जा आरोना दा नोंथाङा मा बुंनो सानो दे बेखौ होनसै औ जेन'बा मानि खामानि जेन'बा बर'दिननि औ डिसेम्बरनि ना खामानि मावदों औ दे बेखौनो एवगोन आरो बिराद मावथिलै नै सोरबा जुदि हिनजावफ्रा फिसाइ मोनलाङाब्ला लाखि नाम्बार 1 नायदो सासेयाबो नै बेखौबो सोरबा जुदि हिनजावा लाङोब्ला लाखि नाम्बार 1 आरोखि औ गिर्जा थायो मानो आरोखि नों एन्टारटेनमेन्टआ बोरै होनो मिथिगौ नोङो दे बोरै होनो खोन्थादो दे खोन्थादो एन्टारटेनमेन्टआ बोरै होनो एन्टारटेनमेन्टआ बिमानाव फैसाब्ला मा थासिनाय बिमा थाइसेबो गैया होनो आरोखि बिदि होनो आरोखि नंगौदा औ गिर्जा थाहैग्रा नायसै नै मोखाङाव सोरबा नांगौला भिउसारफोरा लांफैदो गिर्जा थायो औ फाक्का आङो रायलायनांगोन आङो 1000सोबा होलां आरोखि ना जोङो नै दासो सफैदों बे बिथांखौ सोरबा सिनायगोन नामा आंनि इउटुब भिउसफोर क'क्राझारनि होन बङाइगावनि होन नैबे मानसिखौ नायनो
टाइमा खयथा जाखो ओमफ्राय खयथायाव मानसि सफैदों नायदो मिस्टार लेटला वेस्ट आमेरिका येस बे मानसिखौ सिनायो नामा मासदिनि टाइमा बेसेबां बानै फैदों बे मानसिया साला हा बोरै होनो बोरै देरासो खोन्थाहर एसे भिउसफोराबो नायनांगोन ना दे बोरै होनो दे Wow, number one Shahrukh Khan. What the heck? सासेया मेथाइ दामग्रा होग्रानो एसे सासेया मोसाग्रा आरोखि खिबुनाव नायदो गरम जाजोबो जाहैदों औ नंगौ देहाफ्रानो गरम नालाय ने औ सेंग्रा जिबन हिनजाव गैया सासेबो गिर्जा नै गिर्जा लायो नै खोनाबाय नैबे गिर्जा थायो नैबे बे गिर्जा थायो नैबे औ ओमफ्राय इनो सोरबा गिर्जा लाग्राफोर लाथावथाव दं नामा एसे खोन्थाना हरदो मा होनो ओरैसो दा ओरैसो मडेला हाबाय दा Oke, coba. Cita dhar de nongka ge hijume node थाब होयो खैथा ना मा बुङो बावलायलाङोलै सम नैबे बिबारा ओरैबायदि मोजां लोगोफोर बाप रे बाप नै बेफोराव बनायनो हागोन बेफोर बिबारा मोजाङानो दाने बे बिखौना दं आरोखि ओइ सिकता जहा ओरै फै नैबे बिफांखौ बिलाइखौ एसे हास्रांनांगौ आरोखि ओरैहाय Oh, ini saya hasilnya beda yang lawan lah, baik ya. Apa ini? Raja nih gisuk Rania. Oh. Rania Raja nih gisuk bah ini. Oh. Gak untuk dia. Mahai thằng nào nãy nó mới mahai thằng cơ. Nụ khoa nó rất thằng nào mà chỉ mà cháu nụ thằng quay đã. Betul dah? Betul. Oh. Deh mau nang deh. Labonin dah. Oh. Beफोरबायदि मावलासो मोजां नुखायो दानिया औ जोबोद मावो बिथांमोना देरेन्जार मावथि बेफोरबायदि मावथि नुफैनाखिसैबो आरोखि ना आङो दिनै मा एफाराब मावदों आरोखि आसरित मोनदों आंबो नुनानै नङाला न'फ्रावलाय इदिया मावखाया दिनै नुना आसरित मोनदों आरोखि आं ओरै डेक'रेसन बानायनो नागिरदों नै फुल जालासो नोंथांमोननो देखायसिगोन आं पार्ट 2 आवहाय नै देन्जार नायबावो फाग्लाखा लोगोफोर भिडिअआ बेखिनिमोन नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो बाय बाय